दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि थांखि लानाय। दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव बर' राव सोलोंनायनि मिरुनि गेजेरजों बर' राव फोरोंनो थाखाय थांखि लानाया जोबोद बाखनायथाव। बर' राव सोलोंनायनि मिरु थांखिया जाबाय फरायसा फरायसुलिफोरखौ बर' रावखौ सोलोंनानै सरासनस्रा जिउआव बाहायनानै फरायसा फरायसुलिफोरखौ बर' हारिनि राव थुनलाइ आरो हारिमुनि बिथिङाव गोबां रोंगौथि खालामनाय। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' राव सोलोंनाय मिरुनि थाखाय गोदान सानखांथि गोनां फरायसा फरायसुलिफोरजों मोजां फोनांजाबहोनो हानाय आदब गोनां साबसिन सा 28 बर' रावनि फोरोंगिरि हांख्रायनाय जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा राव फोरोंनायनि रोंगौथि आरो सुबुंजों फोनांजाबनो हानाय साबसिन आदब गोनां फोरोंगिरि जानांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' राव फोरोंनायनि सेन्टारफोरखौबो फोरमायदों। डिस्ट्रिक्ट हजाय आन्चलिक दब'खा प्लेस मदारथलि, डिस्ट्रिक्ट सारिदिय' आन्चलिक जालाहा बिथिजान प्लेस जालाहा बिथिजान आन्चलिक, डिस्ट्रिक्ट डिब्रुगड़ आन्चलिक कामरुप प्लेस कसारिपाथार गाउन, डिस्ट्रिक्ट सनितपुर आन्चलिक गरायमारि प्लेस दिखिदल, डिस्ट्रिक्ट सनितपुर आन्चलिक वेस्ट तेजपुर प्लेस बान्दामारि, डिस्ट्रिक्ट गलाघाट आन्चलिक एस धनसिरि प्लेस बारबली, डिस्ट्रिक्ट गलाघाट आन्चलिक कुंजाजान प्लेस कुंजाजान, डिस्ट्रिक्ट कार्बि आंलं आन्चलिक वेस्ट कार्बि आंलं प्लेस बरथाल, डिस्ट्रिक्ट साउथ कामरुप आन्चलिक सेगाउन प्लेस बामोनगाउन हाई स्कुल, डिस्ट्रिक्ट साउथ कामरुप आन्चलिक बख' प्लेस डिस्ट्रिक्ट हेड अफिस बख', डिस्ट्रिक्ट नगाउन आन्चलिक कटियाथुलि प्लेस कटियाथुलि कसारि गाउन एलपि स्कुल, डिस्ट्रिक्ट नगाउन आन्चलिक बरबारि प्लेस कुमारपार कसारि गाउन रङा मान्स, डिस्ट्रिक्ट लखिमपुर आन्चलिक नारायणपुर प्लेस नारायणपुर, डिस्ट्रिक्ट गुवाहाटी आन्चलिक साउथ गुवाहाटी प्लेस बाथौफुरि। बिजाथिफोरनि रोंगौथिया जानांगोन बर' आयदायाव MA जानांगोन। राव बिगियानाव रोंगौसार थानाय बिनायसाया सायख'जानाय सुबिदा मोनगोन। सायख'जानाय बिनायसाफोरनो दानफ्रोमबो 10,000 राङै होनाय जागोन। जाय बिनायसाफोरा बर' आरो असमिया रावनि सोमोन्दै बांसिन आखा-फाखा रोंगौथि गोनां बिसोर सायख'नायाव खाबु मोनगोन। जायखिजाया बिनायसाफोरखौ गनायथि होनाय जागोन। न'नि भारा TA एबा DA आरो सावफाहामारि अनसुंथाइखौ होनाय जानाय नङा। एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ जानुवारिनि 20 खालार 2024 मायथाइसिम। बिनायसाया स्टेन्डार्ड फर्मआव आबुं खालामनानै बाय'डाटाजों लोगोसे गांनै पासपर्टजों केयार अफ बड'फा हाउस बागानसालि वार्ड नाम्बार 7 पस्ट एन्ड डिस्ट्रिक्ट क'क्राझार 783370 सोमावसार बसुमतारी gmail.com-आव दैथायहरनो हागोन होननानै फोरमायो। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।